खुलुमनायफोर आंनि Jobanivlog टिउसनखौ फिन खेबसेबार बावबाय सय माजे फगवाननाय महर लाजनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सफोरा जोबोद सेलांबाय जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सोरबा बुङो आब' नों फार्स्टनिखौ मा बुङो आं खोनास्लाबानो होननानैहाय थ' खुलुमबाय सनाफोर आंनि Jobanivlog YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबार बावबाय सबाय माजेयाव फगवान हरनाय महर लानानै बे जाबाय आंनि इन्ट्र ओमफ्राय एसे स्पिडआव बुंनाय जायो आरोना माने आंना मोखा बेनो नालाय आं बेजोंनो इन्ट्र मारनानै होगोन ओमफ्राय बेखौनो लागोन आरो ओमफ्राय बेखौनो एसे स्पिडआव बुंना होयो लासै लासै बुंबाय थाबा गोलावद्राय जायोना ब्लग्सआ स' दिनै एसे ख्रा खिथाबाय आङो सोरबा एकदम कनफिउस जागासिनो दंमोन आरोना स' बेखौ नायफिनबायबा मोनथिखासिगोन आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो फुंनि हाबाफारि साफा जि जोम सुनाय मा सुनाय खम्बल लामस्रांनाय हाबाफारिया एकदम साफा आरोना सुनाफोर स' बिमा बुरियाबो स्र' दुगैनानै लागनो हाबाय फिसाजोखौ मैया खर' मर' लोबना होदों दिनै थुखैया आङो सान्दुङा दंनाया दङ ओमफ्राय बहा लेंबाय थादों आंखौ बबाव लेंदों अबाव थांनो नों अबाव थांनो लेंदों आंखौ खिथालाय अबाव थांनो ए देखो अबाव थांनो मा जानो केक जानो अबाव सकेट जानो अबाय जानो सकेटखौ अबाय मोनो अबाय लायनो अयथासार आरोना थांग्रोआबा बिमा बुरैया जेबो मावनो मोननाय नङा आद्रा थानाय हाबाफारिफोरखौ थ' जाब्रा जोंना दिनै फुरा रायजो राजा बयनिबो आरोना फुङाव एसे जाब्रा खामानि मावदोंबाथाय बियो नेहैद्रायनो हाया आरोना ओमफ्राय गेजेरावनो आरो नेक्स्टनि खामानिखौ मावफिननोबा बेनो चार्ज होग्रोथारनांगौ जायो ओमफ्राय जुदि बिमाया बिसिनायाव गाखोदावदोंबाथाय बियो आंखौ हगारला बहुद गोबाव हगारनाय नङा ओंखायनो आदारखौनो लायना होनोसै 10 थाखासोनि ओमफ्राय फटाफट फोजोबसै आरोना जुदि जाब्रा खामानि मावाबा बे फुंनि खामानियाव संनाय खावनायखौ लानो हायोबा इसेबां टेनसन जाया आरोना खिन्थु जाब्रायाथ' सम सम ओंखारखायो नङा होमबा सान्दुङाबो जि मोजांखा दिनै स्रां सान्दुंनि फरजों गुफुर नुलायदों माथो आंखौ आयै अन्थाव बाथावनो नंथारा ओमफ्राय बिदि दा ग्रेट खालिसो आरोना थ' नै बैग्रि फिथाइया थायहांबाय जोंना सेरावनो मोनजागोन आरोना सिन्था गैया गाबज्रि अहा आबैया माथो गैया पामनो फै गोदैबा नंगौना नङा गोदै जाबा हामगौहाय देनां हाननानै जानो बोथोरनि फिथाइ जि मोजां देरहांबाय लुथुनो फिसासो बिफाङाबो नै फैनायाव बामाबानो सफैनाय नंला आरोना बिखौ आंबो जा दोखो मेंबायसो माबा दिनैहाय आंबो लावनोसो लुगैबाय सोरबा बदल होग्रा थाबाथ' लावसिगौसोमोन आरोना थ' एबार आदारनि एसे लाहार फाहार खालामसै बै आमोलनि सामब्राम लाबनाया दाबो दङ नै हारसिंखायनो आंबो जानानै फोजोबनो हाया आरोना बेखौनो लाब्रा लागावनोसै आङो इखौबो आरो थाइसे लागावबावगोन जाखाया जानायाथ' इखौबो होबावगोन इखौ होगोन आयौ जिबुरा एरगोनहाय मिथियां साननै मोननानै लागावसो गोबां आरो बावबावदोंसो नैबेखौबो सोमदोंमोन फुङाव खुगुनि जानो ओमफ्राय एसे ओंख्रि जानो होननानै दाना खुगुनि जाला जालायबाय जुखाम रुना जानानै फिसालानि जादा थालायबाय दा ओंख्रियाव बांद्रायगोन मा दिबाव दा बेलासिफ्राव घुगुनि बानायना जानांसिगोन एसे ओंख्रियाव रुनानै होनसां बिमाया जों कन्टिनिउ फिसाजो ओमफ्राय ओरै खावा दावा बेस्थ' मा होनदों मा आमाय आयै दहायनिफ्रायनो माबा बिमायखौ गोसोखांलागासिनो बे गथ'आ र' नुनो हागौ आमायखौ गोसोखांदों मा केमेरा लाबाथाय लाजिलायो बाबा लाब्रा फाजा एखेलगे लागाव साराय दुंखाबाय ओमफ्राय सनाफोर मा होनना बुङो दाख्लैनि आंनि फेरेदनानै दोननाया फान्थावआव होगोन आं मिन्थियां अमा मेजेम सनाफोर अमा मेजेम एवनानै जागोन आं बेखौ फोजोबाबा माथो नै अन्थाव बाथावनो गारनो हानाय नङाहाय मोदोमलायनाय आरोना बेदर गैयाबाबो सारायाव होनाय लोगो आवलिजोब्बाय नै नो टेनसन वाव मोदोमफ्रु चालु माने मटर गदैसो रुनायखौबो ज्राव बिसोरल' माबादां एरोना बोरैबा लाब्राफ्रा
टमेट'बो हानानै लाखाबाय र' दसे उनाव ज्राव आयै सना गुजुलायबाय आं जाया मा अबे लाबो आयै फिसा थेंक इउ नोंबो जाबाय दे फ्राम जाबाय नै आंथ' बिदिनोसो जानो हाबावलायो आरोना आलुआबो रुयोबा खोबहाबनो नाथाय एसे दै होनानै दौसि ब्रह्मखौ आख्लायनोसै एसे लाथाहां गोरानखौनो खालामगोन जाबाय बिहा आंबो फार्स्ट टाइम आरोना अमा मेजेमजों फान्थाव मा थावासो बेलाय थावैनि खुनु माबायानो गैया बेयाव चान्सआनो गैया आंनिबा आरोना थेवबो फार्स्ट टाइम नालाय ओइ मावदोलथा ओमफ्राय आङो बे ओंख्रि संनायफोराव गुजुले जायोना बिदिबाथाय ओंख्रि संनायफोरखौ जायाखैसो मोनो आरोना आङो टाइमिंआव होनो रोंबा माने बे गुजुनायाथ' एसे खामबासो गुजुयोना ओमफ्राय माझे समाय आंजोंबो जायो जेनेबा बानलुफोर एसे खामबा आरिबासो गुजुयो नालाय होमबाथाय आं टाइमिंआ मिलायाखिसै बिदि मोनो आरोना बाट दालिफ्राव एखमबा बानलु खामबासो मोजां मोनो हाथिउ होनलायनाय गुजुबासो बेथ' गोदोनिफ्रायनो सोलिबोखानाय हाथिउ होनलायनाया आं सानो आरोना एसे माने खामद्रायबाय माबाद्रायबाय ओंखायनो हाथिउबाय गुजुबाय बिदि मोनो आङो जुदि टाइमाव होयोबाथ' खामनांगौ लागियानो गैया आरो गुजुनांगौ लागियानो गैया जों मालाबा साराय दुंद्रायनाय माद्रायनायावसो बिदि जायोना स' आंनाबो दा एसे सिथाबदोंमोन नालाय ओंखायनो आंबो गुजुखा जागासिनो आरो बिमा फिसा आंनि साननायसो दे बानलु खामनायखौ मोजांसो मोनो आरो थाब बेफोरखौ फुथुमस्रांसै सान्दुंआबो नांला नै दान्दिसेल' आरोना बैयाव लांबालाय जागौमोन नांला एसे लामस्रांनो हाबालाय एकदम उन्दुनाय समाव दुंबुर मोजां मोनो आरोना आइदै गोजांनायाबो एसे बारानिफ्राय बारा जाबोनो हमबायानो सोर बोरै गोजांदों गामिफ्रावथ' बांसिनबावसो खोमाना गुसुआनो जामारो आंनि थाखायथ' सुन्दर लाब्रा ओमफ्राय एख' जानाय नङा फिसालाया दा रायजो हानजा आलु मोनफा मोननै जानो हागौ बोरै रोसि बानायनांगौ जाखो बेखौ बिदि गोरान बानायाबालाय जारलासो दावदै दैसे एग्लिना होनसां दा जाबाय ओमफ्राय सनाफोर मोनसे किस्सा खिथानो आङो माने आं इन्ट्रेस्ट मोनदों आरोना बिजिनिफ्राय फैनाय आइनि गथना ओंखाम गोरलै जादों ओंखाम गोरलै जाबाय आरो जाखांनानै ओमफ्राय जोंहाथ' बोलि नालाय बिजनियावहाय ओमफ्राय सासे मादै फैबाय आरो माने थांलाय फैलाय आरो बिसोरना बिदिनो एसे एखमबा पार्टि फुर्टि जाबा फिसा जालायनाय लोंलायनाय आरोना खामानि मावलायलायनाय ओमफ्राय मा होनो ओंखाम गोरलै खाजि आरिजोंहाय बे मादैखौ लेंहरनानै जाबाय आरो गावनाव खाजि ओमफ्राय न' खाथियाव सासे बाजैनाबो ओंखाम गोरलै जाहैदों दाना गावनाव फैनाय आलासिखौ माने जाय गावनाव खाजि जाबाय बेखौबो लानानै बै बाजैनावसो ज' जाहैलायबावनाय जाहैदों माने गावहा न'आव ओंखाम संनो हाला मावनो हाला आरोना बाजैनाव रेस्ट लानानै आराम जाहैनोसै आरोना ओमफ्राय खाजिखौथ' न'आवनो एवो नालाय ओमफ्राय फंबाया बेजों जाबाय जाहैदों गावहा गैला मालाय बाजैनावसो गाहा गोथाव थागान्दा माबा गान्दा आरोना गावनाव फैनाय मादैखौबो लानानै ब्लड थांलाय फैलायखा नालाय ओमफ्राय बेखौनो मिनि खिथाहरबावलायो ओंखाम गोरलै जायाखै नोंस्रा होननानै सोंबाय आरो आंखौ ओमफ्राय जोंहाथ' दाख्लैनो जोसा माइरं लांना हैखादों मानो माइयाथ' बावखाबायानो आरो जोंबो बेयाव एसे गोसो होनानै बावनानै जाखाबायानो बेनिफ्राय आहाबो जाबाय ओमफ्राय सोर फैदों होनबाय नोम्बाजैनावसो दंफैयो आङो मिनि बेखौनो एकदम मजा लानो खिथाहरबाय आरोना आइ न'आव बावनायालाय बाजैनाव मा खालामहैखो होननानै बाजैनावसो जानाय लोंनाया आं मावनो हाला होनबाय आइखौथ' जाय आंनि ब्लग्सफोरखौ नायो बिजनियाव आइनि अबस्थाखौ नुखाबाय एकदम होल्लां गोथांखा आरोना जेने थेनेसो आरो ओंखाम गोरलै आरि बावबाथ' गुसुर खासार नों मावाबा उफाय गैखायानो गथिखे बियो दोखो मेङो आरोना बिरादनो जाहैबाय आरो मालाय ओंखाम गोरलैया बिदिनो आइना मानायखांबाय मालाय आइ सोना गाइखेर माम जानोसै फैदो गाइखेर माम जानोसै आंनि फिसाजोआ जानोसै ना दानो लाब्राखौ दौजागोन आंजों जानाय नङा लाब्राखौ हा नै बिमायखौ रायखांगासिनो दङ रावबो रायखांना हारसिंनो आरोना नै आमाय रोखामा आमाय रोखाया गाइखेर सेरोना जंकेट होनो नों आमाय रोखा गाइखेर सेरनायखौ जानो लुगैबाय बिराद एथासारना बिमायजोंहाय एकदमबारे मालाय हारसिं रायखाङो जै बोरैबा भिडिअखौ रायज्लायफ्लांदों बिमाया दोननाय गैया बिबैया आबै होननानै गाबज्रिबाबो आमाया बोरो खालि बिमायखौल' खबर लाबाय थागोन आरोना माने बेखौ नायबाय थानोसै आरो
टमाट' होनोसैलाय जोंहा बिमा फिसा आं थुख्लिगोन मार' आं लगायगोन दे खिथे ओमफ्राय साम'सा बिदि लिला लादेरो मा होनना बुंबावनो मा जोलै आंबो लाबाय नै ओरैहाय लुटुबटुबनो लगाय दे लगाय सना लगाय लगायनानै जा होखाव फिसाजों दसे गोलाव जाखांनानै उन्दुखांनानै सिखारनानैसो नोंथांमोननि खाथियाव हाजिर फैफिनबाय आरोना आङो जाय बाथ्राखौ शेयार खालामनो नागिरदोंमोन बे बाथ्राखौनो शेयारखौनो खालामनो हाख'वाखैमोन आङो मा होनो सोनाबफोर गोबां आगैमोनानो अबेबा भिडिअनि गेजेरजों सोंबाय थादों आब' थार्ड पेमेन्टआ मोनदों ना मोनाखै आब' नोंनि थार्ड पेमेन्ट मोनखांबाय नामा होननानै स' आगैमोन थार्ड पेमेन्टआ रेडि जानानै दङ खिन्थु एकाउन्टाव फैथ'वाखै आरोना थार्ड पेमेन्टआ रेडि जानानै दङ ओमफ्राय फर्थ पेमेन्टनि थाखाय थियारि खालामगासिनो दङ आरो ओमफ्राय मिन्थिया माला सोनानै हरथोंसै आरोना स' रेडि जानानै दङ ओमफ्राय बेसेबां मोनगोन बेखौबो आं एसे आइडिया मोनखाबाय सेकेन्ड आरो फार्स्ट पेमेन्टनि बेसेबां मोन्दोंमोन बेखौ जाय मोनथिदोंबा थ' बिनि गेजेराव थागोन थार्ड पेमेन्टआ आरोना शेयार खालामो आं बिदिनो मानसिफ्रा खालामला गिदा खालामा आरोना स' नोंसिनि अननायावनो मोननाय नालाय ओमफ्राय सोरबा पेमेन्ट मोनखांनायनि भिडिअ नायदों नालाय आंनिखौ ओमफ्राय आंनि हासबेन्डखौ होनदों नोंहाथ' बिसियाबो मोनो माबायाबो मोनो मा फैसायानो फैसा स' एकदम बिदि नङा आरोना आंनि मोननाया माने बेखौ आं जानोबो थोआ लोंनोबो थोआ जेबो थोआ बियो जास्ट आङो मेहनत खालामदों बेखिनि आंनाव फैदों रिसार्चनि दाम बे टाइपनिसो आरोना ओमफ्राय अननानै बिनि थाखाय आंनि हासबेन्डखौ बुंनो नाङा जायफोर एसे लोगो मोननानै बुंदों बेफोर आंनिनो सिनायनाय मानसिफ्रानो आरो बिसोरखौनो रिकुवेस्ट खालामबाय आरोना बेबो मोनो बाजैयाबो मोनो जेबो सिन्था गैया बिदि नङा दे आंनियाथ' मास मोनथामफोरजोंसो एसे मोनो आङो थ' बे मास मोनथामजों मोननायखौ बिथांनि फैसाखौ आं मास मोनसेयावनो बिनिफ्राय डाबल खरस खालामो जानाय लोंनाय थानाय ओरै राननानै जानाय थ' आंनिया बिदि जेबो नङा आंनिया बिदिथ' हेबिथ' मोना आं खिन्थाखादोंआनो मास मोनथाम गाहाम नांगौ आंनो मास मोनथामनि एसे खम नांगौ आंनो दासो खननै मोनदों मासे मोनबानदेन आं एसे मानिगोन आरोना मोनसे फिक्स बेबायदि आरोना ओमफ्राय टाइम नांगोन सनाफोर जेबो नङा नो टेनसन जेसेखि जेरैखि अनलांदों बिदिनो अनलांबाय था बाट बेखौबो खिन्थाबाय जेलानाखि एकाउन्टआव हाबफैयो अब्लाबो खिन्थाबावगोनसो आं खुनु खोथा गैया आरोना आं लाखोमा लाखोमि गैया बे जास्ट आंनि एकाउन्टआव फैनांसिगौल' बिसिनाबो टाइम थायो डेट थायो मालाय बिदि हिसाबै सोना हरो बिदि नङा जे जोंना बिदि रेडि जाबाय लगे नोंनाव सोना हरगोन बिदि नङा बास बेखिनियानो खिन्थाबाय आरोना जाय आगैमोना मिथिनो लुगैदोंमोन आरो जाय बाबायसै आरोना जे मा बेफोरखौ खिथायो नामा गोदाव सोराव बे इटुसा फैसा मोननायखौ खिथायो नामा इटुसा थ' इउटुबाव आङो भिडिअ बानायो नालाय ब्लग्स बानायो नालाय स' इउटुबाव आंना मा जालांदों मा मालांदों बेखौबो शेयार खालामबाय आरोना थ' बेजोंनो आं एकदम जालांनो हागोन मालांनो हागोन फैसायानो फैसा बिदि नङा आरोना बिदि साननो नाङा जायफोरा सानफ्लांदोंमोन अब्लाबो आं बेखिनिजोंनो बिराद खुस आरोना ससनाबो दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै आं जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय सिम्पोल जा ब्लग्स न'नि ब्लग्स जेरावबो थाङा माया नालाय सनाफोर एकदम दैलि ब्लग्सआव मा देखायबाय थानो जायो ओंखायनो जास्ट नोंथांमोनजों एसे थब्राखौ एसे खावब्ला ओंखारनोसै होननानै बेखिनिखौनो लाबोनाय जाबाय आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय